बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो अनसुंथाइ होनांगौनि दाबि। बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बर' फिसाफोरानो गावबा गावनि आगोमा जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। सोमावसारनायाव मुंख्लं जानायनि थाखायनो बर'फोरनि गेजेराव बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय। नाथाय दुखुनांथावै थालांबाय मुंख्लं नखरफोरनो सरकारा 5 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावनाय बाथ्राया, जायनि थाखाय बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे थाबैनो अनसुंथाइखौ होनो गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि बाक्सा आरो तामुलपुर जिल्लायाव सा 675 नि गेजेराव दासिमबो सा 80 मुंख्लं नखरफोराल' अनसुंथाइखौ मोननो हादों। आद्रा थानाय सा 595 नखरफोरा दासिमबो अनसुंथाइखौ मोननो हायाखै। दासान्दि सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया दिसपुर आसाम सेक्रेटारियेटआव सासे मावथिखौ सोबानाय बाथ्राया गोबां सावरायजागासिनो। नाथाय बेनि सायाव एमएलए जयन्त बसुमतारिया गिबि खेब बिबुंथि लाखिदों। रावखौबो खोमा सानाय सोबायाखै। एफा एनै दान्थे बिदान्थे जानाया सैथो, नाथाय मावसुमाया आंनि मुङाव खौरां बिजोङाव जा अजद लाबोदों बियो आबुं नंखायथार। आंखौ निमाहा बिनायनि उनाव जों सानैजों अफिसारनि खथायाव खेबनै सेलफि लायो होनना एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा बुंथियो। आयेन बेरेखा हाग्रा सिफायनो फैनाय सा 14 बर' सुबुंफोरा हमजानानै जेलनि आलासि जानांदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना उल्थापानि हाग्रा ओनसोलाव हाग्रा सिफायनो फैनाय सा 14 सुबुंफोरखौ सरलपारा फरेस्ट रेन्जनि मावफारिया आरो सरलपारायाव थिसनजानाय एसएसपिनि हानजाया हमनानै जोबथेसालियाव दैथायहरो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सानखालि बेलासि समाव सिग्रोमनायनि गेजेरजों दाब दाब जायगानिफ्राय गासै सा 14 सुबुंफोरखौ हमनो हायो। हमनो हानाय सुबुंफोरनिफ्राय सिखा, रुवा, खदाल, खुख्रि बायदि आगजुफोर बोखांनो हायो। हमजानाय सा 14 बर' सुबुंफोरखौ क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालाव कभिड-19 आनजाद खालामखांनायनि उनाव बिजिरसालियाव दिन्थिना जोबथेसालियाव दैथायहरो। उदालगुरि जिल्लानि माजबाद गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव फोरोंगिरिया सासे बर' फरायसाखौ बुनानै गोब्राब जखम खालामदों। फोरोंगिरिया फरायसाखौ बुनानै जखम खालामनायनि थाखाय फरायसाफोरा फरायसालिनि लांगोनायाव सोमावसारदों। दीपक कुमार मेथि मुंनि सासे फोरोंगिरिया मुसुखा बर' मुंनि सासे फरायसाखौ गाज्रियै बुयो। फोरोंगिरिजों बुजानानै जखम जानाय फरायसा मुसुखा बर'आ तेजपुर मेडिकेल कलेजाव फाहामथाय लानो गोनां जायो। फरायसानि बिमा रजिता बर' आरो फरायसालिनि फरायसाफोरा फोरमायनाय बादिब्ला मुसुखा बर'आ गावनि इकनमिक्स क्लास गैयिनि थाखायनो थाखो खथानिफ्राय बेगखौ लायनायावनो फोरोंगिरि दीपक कुमार मेथिया लिंहरफिननानै फरायसानि गस्लायाव हमना गोजौआव लांनानै खनबासो खोमायाव सोबायो। फोरोंगिरिनि सोबानायाव फरायसानि खर'आ गिदिङो आरो खोमाया साबाय थादों होनना फरायसानि बिमाया फोरमायो। बुग्रा फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनायजों लोगोसे गावनि फिसाखौ फाहामथाय होनायनि खरसाखौ होजोबनांगोन होनना बिमा रजिता बर'आ दाबि दैखाङो। बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों। सासे बर' सिख्लाया थांनाय 20 आगस्टआव एपिएससि आनजादखौ फोसावदोंमोन। बे आनजादाव गासै सा 3 बर' फिसाफोरा उथ्रिसारनो हादों। बिनिनो क'क्राझार सदर सहरनि बागानसालिनि देबि नार्जारिया उथ्रिसारनो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों। दासान्दि बर'नि राजखान्थि मुलुगाव इडियट, बोरमा सिखाव, मानसि बुथारग्रा हानजा बायदि रावजों गुबुना गुबुन सासेखौ सोंखारिलायनाय सोलिगासिनो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिपिएफ हानजाखौ मानसि बुथारग्रा हानजा बुंनायनि थाखाय बिथांनि हेंथायै बिपिएफ हानजाया गुबुन गुबुन पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय। फारसेथिं बिटिआरनि गाहाय प्रमद बर' आरो इएम राकेश ब्रह्म बिथांखौ गाज्रि रावजों सोंखारिनायनि थाखाय मुसलपुर ब्लक इउपिपिएल दोलोआ बारग' बियो अमर सिंह ब्रह्मनि मुसुखा सावनानै गोख्रों स्ल'गेन होयो। लोगोसे बारग' बियो अमर सिंह ब्रह्मआ इएम राकेश ब्रह्मखौ गाज्रि रावजों सोंखारिनायनि हेंथायै इउपिपिएल दोलोआ केस होगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।